जाबाय कलकातानि माने गारजि बेजों लोगोसे आरो नैबे जाबाय थाइलेण्ड थाइस्रि नंगौ बे गय दंफांनि फिथाइखौ बबे बायदि बिधानखौ जोङो लाखिनाया मोजां फोर बानायनाय बेयो मोनबेसे रोखोमनि बानायनाय जायो नोंथाङा दंफां फुलिफोरखौ नैबे समावहाय आङो दङ जोंनि फेरगाव हालामनि मोनसे माने बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो मोनथिजानाय जे फासुद नार्सारि मुंनि मोनसे नार्सारि आं नैबे समाव दंफैयो आरो बेनिफ्राय जोङो गोबां खोथाखौ दिनै जोङो मोनथिगोन आङो सानो जे नैबे मोनसे भिडिअ जोबोद माने नलेजेबल जागोन होननानै आङो सानो मानो होनब्ला जोङो दिनै गोबां खोथाखौ मोनथिगोन बेजों लोगोसे नोंथांमोन बयखौबो आंनि बे अबंचा ब्लग चेनेलाव बरायनायजों लोगोसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय बावहरनाय थाबाय आरो नैबे समावहाय जोंजों दङ बे फासुद जे नार्सारि बेनि बिगोमाया नैबे समाव आंजों दङ आरो गिबियावनो नोंथांखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय खुलुमबाय नैबे समावहाय गिबियावनो नोंथांनि गुबै सिनायथिखौ होग्रोनो खावलायबाय खुलुमबाय आंनि मुङा भुबनेश्वर बर' आं भेरगाव हालामनिनो माने सासे नार्सारिजों लोब्बा थानाय फिसा माने बिजनेसमेन होनजागोन आरो फिसा बिजनेसमेन साबायखर नोंथांनिसिम जे नोंथांनि सिनायथिखौ होनायनि थाखाय आङो नैबे समाव गुबैयै मोनथिनो लुबैगोन जे जों बयबो मोनथिनो लुबैयो नङा होमब्ला सोरबा जाय बिथाङा माबा मोनसे खामानिखौ मावनो लायो अब्ला मोनसे समनिफ्राय जागायनानै फैयो थिग बिब्दियैनो आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे नोंथाङा बे जे नार्सारिनि खामानि एबा दंफां फुलि जि बानायनाय खामानि बेखौ बबे समनिफ्राय जागायबोदोंमोन आसलते बेबायदि नार्सारि बानायनाय खामानिखौ उन्दै समनिफ्रायनो राबदोंमोन स्पेसियेलि 2012 बे समाव आं माखासे अनजिमानि बानायदो बेनिफ्राय 2017आव कमार्शियेल हिसाबै नैबे भेरगावनि बे नैबेहाय जायगायाव खालामनाय जादों आरो माने नार्सारिखौ माने 2017आव नैबे जायगायाव खालामनाय जादों गुबैयै बेवहाय जों मोनथिबाय जे नोंथाङा बबे समनिफ्राय बे खामानिखौ मावदों आरो नैबे समावहाय आङो मोनथिनो लुबैगोन जे बे नोंथांनि जि नार्सारि बेवहाय माबायदि रोखोमनि जि दंफां फुलिफोरखौ मोननाय जायो बेवहाय बायदिसिना दंफां जेरै गेदेर जानाय दंफां बेनिफ्राय फिथाइ सामथाइ बिबार माने गासै हारिनि दंफां लाइफांखौनो आङो आंनि नार्सारियाव लाखिनो सेस्था खालामदों माने जायफोरा बायगिरि बिथांमोना जायखौ लुबैयो आरो बिथांमोना लुबैनाय गासै दंफांखौनो आङो लाबोनानै माने होनो सेस्था खालामो बेनो आरो आंनि खामानिया जिखिनि दंफांफोरा माने इम्परटेन्ट जोंनि मानसिनि थाखाय जोङो मोनथिबाय जे नोंथांनाव बेवहाय गोबां बेफोरबायदि मोनो बिबारनिफ्राय फिथाइ सामथाइनिफ्राय गेदेर जानाय दंफांनिफ्राय आरो आङो नैबे समाव मोनथिनो लुबैगोन जे जोङो दंफां फुलिफोरखौ गायो जोंनि लकेल एरियाफोराव गोबां सुबुङानो दंफां फुलिफोरखौ गायो आरो बे दंफां फुलिफोरखौ माने गोबाङानो मोनथिया जे दंफां फुलिखौ बोरैहाय गायनांगौ नोंथांनि बायदिब्ला जे दंफां फुलि फांसेखौ जोङो बोरैहाय गायनांगौ फिथाइ सामथाइनि बेलायाव बे जादा माबोरै फिउचाराव बे जाद माने एन्सारा ओंखारखागोन नालाय रिजाल्टआ ओंखारखागोन बेनिखायनो बे जादा गोदै नंगौना नङा गोदै जागोन ना जाया आरो जोंनि बारहावाजों मिलायगोन ना मिलाया गासैखौबो जोङो सानै हयै माने सोरबा सासे गोरोंखौ सोंनानैनो जोङो मा खालामनांगौ जायो बेखौ गायनो गोनां जायो नङाबा जोंहा फसला इयुनाव निस्सय हामा जानो हागौ आरो जुदि माबाखौ बिधानखौ बा जातखौ जुदि जोङो बासिना लायाबा आरो जोङो जे खायफा माने फिथाइफोर थायो बे जेरैबायदि गय फिथाइफोर थायो बा नारेंखलनि फिथाइफोर थायो बे फिथाइफोरखौ जोङो माबायदिहाय जों मिथिगोन जे बेनि फिथाइया मोजां जागोन इयुनाव मोजां फसल होगोन होननानै जों बोरैहाय मिथिनो हागोन आथिखालाव माने लकेल आरो हाइब्रिदनि बाथ्रा दंखायो आथिखालाव लकेल आरो हाइब्रिद जेरै नारेंखलफोरा लकेला गामि एरियायाव मोननाय जायो बेफोर लकेलफोरखौ आरो हाइब्रिदखौ जोङो गोजान जायगानिफ्राय लाबोनो गोनां जागोन जाय जायगाफोराव हाइब्रिद प्रडाक्ट खालामो जेरै दा जोङो लाबोयो केरेलियान डुवार्फ आरो दामाने बहुत गाहायावनो थानाय आरो गयाबो एखे बे गयाबो बहुत गाहायावनो थानाय डुवार्फ दङ आरो माने बेफोरो हाइब्रिद माने बिसोरनि फसलफोरा मोजां जागोन जथेस्थ' मोजां जागोन आरो जोंनियाव माने लकेलफोरा माने खम थायगोन किन्तु हाइब्रिदफोरा बारा थायगोन हयथ' फिथाइफोरा एसे
जोंनि हायाव माने बिसोरनि बायदि गेदेर जायाबो जानो हागौ खिन्थु थायनाया जथेस्थ' परिमाननि थायगोन आरो हाइब्रिदफोरा एक्चुअली माने जोंनि जायगायाव जोंनि लकेल एरियायाव जे जोङो गय दंफांफोर थायो बे गय दंफांनि फिथाइखौ बबे बायदि बिधानखौ जोङो लाखिनाया मोजां बेथ' मोजां कुइसन माने गयखौ माने थायलांबाय थागोन गया फांसे दंफांनि गया थायलांबाय थागोन लास्टआव थारमाने लास्ट मोनसे बिदां थायो सायाव माने जाय जेठ बा आसार मासावसो पुरा सम्पुर्ण मोनहैयो बेबायदि रानाय फिथाइखौसो जों जगायनांगौ थारमाने माने बेयो थायै माने लास्टआव थारमाने जोबथायाव माने जेठ आरो आसार जाय जेठ आसार दानाव थायनानै मोनहैगोन बे फिथाइखौसो जोङो जगायनांगौ माने सिगांनि फिथाइफोरा माने फिथाइफोरा एसे फुला जायो आरो थारमाने थुला रखम भितराव थायो बेबायदिया थारमाने रज'बा हामा जायो बिदिब्ला जोङो जोबोद मोजां मोनसे जोङो माने मोनथिनो मोनबाय जे जोङो गय दंफांनि फुलि जे जोङो बानायो न'फोराव माने जोङो गोबां गय दंफां फुलि बानायो आरो बेफोर खायफानिया माने प्रडाक्शना मोजां जाया बेफोरबायदि जाहैयो बिदिब्ला जोङो दिनै मोनथिबाय जे बबे बायदि गय फिथाइखौ जोङो बिधाननि थाखाय लाखिनांगौ जोङो बेखौ मोनथिबाय आङो सानदों जे बेयो नोंथांमोननि थाखाय मोनसे जोबोद गोनांथार माने एन्सार मोनबाय होननानै आङो सानो आरो आङो नैबे समावहाय मोनथिनो लुबैगोन जे जोङो गोबां रोखोमनि नोंथांनि जि नार्सारि बेवहाय जोङो गोबां रोखोमनि माने दंफांनि फुलिफोर नुदों खायफाखौ माने जोङो दानिखौ हास'नानै बानायनाय बायदि बेफोरबायदि नुदों आरो बिदिब्ला जे दंफां फुलिफोर बानायनाय बेयो मोनबेसे रोखोमनि बानायनाय जायो नोंथाङा दंफां फुलिफोरखौ मोनथाम मोनब्रैसो माने प्रसेसआव बानायनाय जायो नाम्बार 1 प्रसेसआ जाबाय कार्टिं बहुत प्रजातिनि दंफाङानो कार्टिं जायो आरो नाम्बार 2आ जाबाय लियारिं माने उदि होनाय बुंनाय जायो आरो जायखौ उदि होयो जोङो माने उदि होनाय आरो मोनसेया जाबाय ग्रेफ्टिं माने जइन होनाय आरो माने फांसे दंफांनि सायाव आरो गुबुन फांसे दंफां बेबायदि जइन होनानै बानायनाय जायो आरो किसुमान रनर सिस्टेम थारमाने जायहा माने आइथिं बायसा जेरै थास'आ आइथिं ओंखारलाङो ओंखारलांनानै गोजानाव फांसे दंफां जाहैयो थिग बेबायदि थारमाने किसुमान दंफांफोरा दोङो बेफोरनो आइथिं ओंखारलाङो बे आइथिंनिफ्राय गोदान फुलि बानायनाय जायो जेरै स्ट्रबेरिया फांसे दंफांनिफ्राय मोनसे रनर माने आइथिं ओंखारनाय रखम थांनानै गोजान जायगायाव रज'हैयो थिग बेबायदि गोजान जायगायाव जुदि जोङो बे रज'हैनायखौ जुदि फुनानै जुदि जों बेलेग मोनसे जायगायाव गायोबा बे गोदान फुलि जाहैयो आरो बिदिब्ला जोङो मोनथिबाय जे नोंथांनि बे नार्सारियाव जोङो बेफोरबायदिनो गुबुन गुबुन रोखोमनि जे माने दंफां फुलिफोरखौ मोननाय जायो नङा होमब्ला बिदिब्ला बेयो नोंथाङा जि दायो बुंबाय जोंनो जे कार्टिं आरो मा बुंदोंमोनलाय ग्रेफ्टिं लियारिं आरो मोनसेया जाबाय रनर सिस्टेम आरो आङो मोनथिनो लुबैगोन जे बेवहाय माने मोनब्रै रोखोमनि नोंथाङा जे माने दंफां फुलि बानायनाय सिस्टेमखौ खोन्थाबाय बेनि गेजेराव जे बेफोरबायदि दं नामा जे बबेबा मोनसे सिस्टेमा बयनिख्रुइ साबसिन होननानै मोनथियोब्ला नङा बेबायदि साबसिननि बाथ्रा फैया खारन प्रत्येक दंफाङानो प्रत्येकथा सिस्टेमावसो जागोन थारमाने मोनसे सिस्टेमाव बियो जाया थारमाने जेरै फांसे थाइजौखौ जोङो माने कार्टिं बानायनो सेस्था खालामोब्ला बे माब्लाबाबो जानाय नङा बे ग्रेफ्टिंआवसो जागोन थारमाने बेबायदि आरो लियारिंआवबो जानाय नङा बियो सिटलिं जागोन बेगरदो जागोन खिन्थु बे लियारिं जानाय नङा आरो कार्टिं जानाय नङा बेखौ ग्रेफ्टिं खालामथारखिनांगोन थारमाने माने फांसे दंफांखौ माने जोङो बोरैहाय माने बेखौ फुलि खालामनो हागोन बेनि सायाव नोजोर होनाय जायो आरो दंफां फुलिखौ बिदिब्ला जोबोद मोजां जे नोंथांमोना मोनथिबाय जे दिनै जोङो बोरैहाय माने दंफांनि फुलिफोरखौ जोङो मोनबेसे बा गुबुन गुबुन रोखोमनि माने खालामनाय जायो आरो बिदिनो नोंथांमोननो फोरमायबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोननो जोङो दान्दिसे समनि उनाव नोंथांमोननो दिन्थिगोन जे बबे बायदि माने दंफां फुलि खालामनायखौ जोङो कार्टिं होननानै बुंनाय जायो बबे रोखोमखौ जोङो माने ग्रेफ्टिं बुंनाय जायो बेफोरखौ गासैखौबो जोङो दिन्थिगोन नङा होमब्लासो बेजोंनो आङो नोंथांनिफ्राय मोनथिबावगोन जोङो दंफां फुलिखौ गायो बेयावहाय जोङो हासारफोर होनो गोनां जायो नामा जे मोजाङै प्रडाक्सन मोननो थाखाय जेरैबायदि जोङो गोबां फिथाइ सामथाइनि जोङो फुलिफोर गायो बा दंफां फुलि गायो बेफोराव जोङो माबाफोर हासार होनांगौ जायो नामा हासारखौ नांगोन हासारा मोननै रोखोमनि जागोन आरो थारमाने मोनसेया जाबाय केमिकेल जायखौ जों हासार दखानाव मोनो आरो मोनसेया जाबाय अर्गेनिक आसलते अर्गेनिक बनायोबा बिराद मोजां जायो
जिखुनु दंफां लाइफां अर्गेनिक प्रसेसआव बनायोबा मोजांसिन जायो आरो जाबाय केमिकेलाथ' जोङो दखाननिफ्राय बायना लाबोनानै डाइरेक्ट एप्लाइ खालामनो हायो आरो बिनि हिसाब दोङो माने हिसाब अनुजायै जागोन आरो थारमाने जेरै फिसा जुदि जोङो फुलि माने बेगरखौ जोङो जुदि फुलि जगायनांगौबा बिनि हासारा अर्गेनिकआनो मोजांसिन जायो आरो केमिकेलनिख्रुइ आरो अर्गेनिकआनो बिराद मोजांसिन जायो आरो बयनिख्रुइ मोजांसिन प्रडाक्सन मोननो थाखाय प्रडाक्ट मोजां जायो आङो नैबे लाइमोनफोरनि थाखाय आं मोनसे खोथा सोंनो सानदों जे जोंहा दायो आथिखालाव जे गोबां लाइमोनफोर दङ जायफोर बिथांमोना दिनै माने साख्रि बाख्रि मोनाखै बिथांमोननि थाखाय बेफोरबायदि जे दंफां फुलिफोर गायनानै जे गावनि लाइफखौ दाफुंलांनो थाखाय जों बेफोरबायदि आबादफोर खालामनो हायो नामा जे फिथाइ सामथाइनि बा जेखि जाया हायो जथेस्थ' लाबदायक जायो आरो जोंनि माने बेबायदि लाइमोनफोरा जुदि सेंग्राफोरा जुदि ओंखारबोनानै जुदि बेबायदि माखासे खेथिफोरखौ खालामोबा जथेस्थ' परिमाने लाब खालामनो हागोन आरो माने 3 माह 4 माह 3 माह 4 माहयाव फसल मोननाय दंफां लाइफांबो दङ जेरै जोङो स्ट्रबेरि खेथि खालामनानै माने 3 माह 4 माहयावनो जथेस्थ' परिमाने जोङो लाब खालामनो हायो आरो केरमुजाफोरखौ खेथि खालामनानै जथेस्थ' परिमाने लाब खालामनो हायो माने बेबायदि आरो माने शर्ट टाइमाव नागिरो माने शर्ट टाइमाव माने खम समनि गेजेरावनो जोङो माखासे इनकाम खालामना लानो हायो आरो बेबायदि दंफां लाइफांफोर दोङो बेफोरखौ सेलेक्सन खालामनानै जोङो खेथिखौ मावनांगोन बेबायदि आरो बेजों लोगोसेनो आङो मोनथिगोन जे गोबां जोङो बेवहाय माने दंफां लाइफांफोर जों नुदों जे गयानो जा बा सिगुनानो जा बा गोबां जोङो बेफोरबायदि नुदों नोंथांनि बे नार्सारिनिफ्राय जे गुबुन जायगाफोराव बेफोरखौ हरनाय जायो नामा जे साप्लाइफोर हरनाय बा जायो गुबुन जायगायावबो हरनाय जायो नङा होमब्ला बहुत जायगायाव हरनाय जायो माने दा जोंनिया एरिया दोङो माने इथिं गरेस्वर खाग्राबारि डिमाकुसि बेनिफ्राय टंला कालाइगाव मंगलदै बेफोरावबो जथेस्थ थाङो आंनिफ्रायनो फुलि दा भेरगाव माने नैबे भेरगाव माने टंला खैराबारि गरेस्वर इथिं खाग्राबारि डिमाकुसि एरियानि गेजेराव बे आंनि भेरगावनि नार्सारियानो बयनिख्रुइ गेदेर होनना बुंजायो आरो आंनो जथेस्थ प्रडाक्ट खालामो आरो जथेस्थ आं हलसेल खालामनानै आं बिथांमोननो हरो आरो बिदिब्ला नोंथांमोनाबो सारखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नोंथांमोनाबो बिथांखौ कन्टेक्ट खालाम जे नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन नामा जे जोंहा हागोन भिउवार्स बिथांमोना मोन्थिनो लुबैगोन जे नोंथांखौ कन्टेक्ट खालामना जाहाथे बेफोर दंफां फुलिफोरनि सायाव एसे इनफरमेसनफोरखौ लाहरनो हायो बिदिब्ला आङो नोंथांमोननो आंनि डिसक्रिपसनाव बिथांनि नाम्बारखौ होनाय जागोन नोंथांमोना नोंथांमोननि गोनांथार खामानिनि थाखाय बिथांखौ कन्टेक्ट खालामनो हागोन नङा होमब्ला जे खायफाया सुबुङा मोन्थिनो लुबैयो जे जोङो गासैखौबो जोङो मेनसन खालामनानै जोङो बुंनो हाया नङा होमब्ला जे जेरैबायदि खायफाया लुबैयो जे नाइरेंनि सोमोन्दै खायफाया मोन्थिनो लुबैयो खायफाया सिगुन दंफांफोरनिफ्राय मोन्थिनो लुबैयो खायफाया बानलु दंफांनि मोन्थिनो लुबैयो बेफोरबायदि माने गोबां दंफां लाइफांनि सोमोन्दै मोन्थिनो लुबैयो आरो बिदि खामानिनि थाखाय नोंथांमोना आंनि डिसक्रिपसनाव थां आरो बिथांनि नाम्बारखौ ला आरो नोंथांमोननि गोनांथार खामानियावसो जाहाथे कल खालामो आङो बेखौ नोंथांमोननिसिम खावलायनाय थाबाय जोङो नैबे समावहाय जोङो गोबां बेयाव दंफां फुलिफोर दङ जेरै नोंथांमोननो बुंदोंमोन जे कार्टिं ग्रेफ्टिं बेफोरबायदि गोबां माने दंफां फुलिफोर दङ आरो बेफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो लादों नैबे समावहाय बिथाङा जोंनो दिन्थिलांबाय थागोन जे बबे दंफां फुलिखौ मा होनो बबे दंफां फुलिखौ जोङो बोरैहाय गायो बेफोर गासैखौ नोंथांमोन दिन्थिगोन स' नोंथांमोनखौ नायलांबाय थानो खावलायबाय बियो लेमन कारजि काटिं खालामनाय जादों बेखौ थानायखौ हाना लाना फैनानै मेडिसिन हरमोन दोङो बे हरमोनखौ होनानै काटिं थुना होनाय जादों आरो बेवहाय बेथिंहाय लिप काटिं दोङो नै लिप काटिं बे बिलाइखौ कारजिनि बिलाइखौ हाना लाना फैनानै बेयाव काटिं होनाय जादों नैफोरो जाबायानो फुलि जाबायानो नैबे काटिं थुख्रासेल' होनाय जादोंमोन बे फुलियाव ओंखारबोबाय लिप काटिंबो होनो हायो कारजिखौ मोननै सिस्टेमाव होनो हायो बे लिप काटिं अनलि बिलाइ आरो बियो बे बिलाइखौ काटिं होनाय जादों बिलाइखौ काटिं होनाय लोगो लोगो बे माने 15 दिनसोनि उनाव एरखम फुलि जाबोयो आरो नायनो हागोन मोजाङै नायनो हागोन बे थाइजौ ग्रेफ्टिं होनाय जादों एयाव ग्रेफ्टिं खालामनाय जादों नै एयाव जइन होनाय जादों आरो बेखौ माने मा जइन होदों नामा जइन होदों बे लकेलाव बे हाइब्रिदखौ जइन होनानै बानायनाय जादों माने लकेल आरो माबा हाइब्रिदनि माबायाव खालामनाय जादों आरो
नैफोरो लियारिं माने उदि होनाय आरो बेखौ 1 इंसिसो बे बिगुरखौ माने 1 इंसिसो हानानै बिगुरखौ बख'नानै बेयाव मेडिसिन होनानै माने हर्मन रुट हर्मन होनानै बेखौ हाजों खानाय जायो माने नै रखम खानाय जायो आरोखि बेवहाय मा मेडिसिन माने मिक्स खालामनाय जायो हाजों हाजों जेबो होनाय जाया माने बे थानायाव माने 1 इंसि हागोन ना बे 1 इंसि हानायनि बै गोजौआव बेखौ जोङो रुट हर्मन माने रटेक्स होनाय जायो रटेक्स होनानै बेखौ हा होनानै खानाय जायो आरो बेखौहाय ग्रेफ्टिं खालामनाय जादों माने नेव मादार प्लान्ट मादार थाइजौ दंफां फांसे दोङो आरो बेयाव नैबे फांसे लकेल थाइजौनि दंफां बे लकेल थाइजौनि दंफांखौ बै मादार प्लान्टआव बेयाव हानानै थारमाने लकेलखौ क्रस खालामना होनाय जादों आरो जइन खालामना होनाय जादों माने बेवहाय माने माने थाइजौ दंफां दंखायो मादार प्लान्ट दंखायो आरो बेनि जि दानाय बे दानायाव माने बेखौ बुजाबना होनाय जादों मास मोनसेनि उनाव बेयो इयाव जइन जालांगोन जइन जालाङोबा बे मादारनि थानायखौ हास'ना होबानो बेयो जागोन आरो ग्रेफ्टिं माने इजिलि ग्रेफ्टिं जायो आरो बेयाव जेबो मेडिसिन प्रयजन जाया आरो स्ट्रबेरि दंफां बियो रनर प्रसेसआव जायो आइटें ओंखारबोयो बे आइटें ओंखारबोयोब्ला आइटेंनिफ्रायबो जों लानो हायो आरो बेबायदि फांनै थायो फांनैखौ जोंनियाव हास'ना होनानै फांसे गोदान फुलिबो बानायनो हायो आरो माने बेयाव जि फांनै जुदि फांनै दङ ओंखारब्ला फेंखा दोङो बे फेंखानि फांसेखौ जों हास'नानै आरो गोदान मोनसे जायगायाव गायना होयोब्ला गोदान मोनसे फुलि मोननो हायो आरो बेनिफ्राय जे रोदा बुनानै जे फुलि ओंखारो बेयो बोरैहाय साइडजों आइटें फैयो बे मोनसे सिजनाव माने बे आइटें ओंखारबोगोन थास'नि बायदि बे आइटें ओंखारोब्ला गोजानाव फांसे फुलि जाफायो बे फुलिखौ जोङो गुबुन मोनसे जायगायाव गायनानै गोदान मोनसे फुलि बानायनो हायो बेफोरबायदि जे फुलि जे दायो जोङो स्ट्रबेरि दिन्थिबाय आरो बेनि अनगायैबो माबायदि दंफाङा बेफोरबायदि माने बे आदबजों माने फुलि दिहुनजायो जेरै फाथैफोरखौबो बानाय जायो फाथैखौबो बानाय जायो बेबायदि आरो बायदिसिना दोङो माने जायफोरा बेन्दों जायो बेन्दों जानायफोरखौनो स्पेसियेलि बेबायदि रनर प्रसेसआव बानायनो हायो दायो आं हाखौ माबायदि बानायनाय जायो थारमाने बेगर फोनो थाखाय माने हाइब्रिद बा बेसेन गोसा जायफोर बेसेन गोसा बेगरफोरखौ जोङो जगायनो गोनां जायो बे बेसेन गोसा बेगरफोरखौ जोङो बोरै जगायगोन बिनि एसे लेन्ड मिक्सिं आं आबादारिफोरनो दिन्थिना होनो नागिरदों जाहाथे बयबो बेबायदि लेन्ड मिक्सिं खालामनानै जायखिजाया बेगर बिबारानो जा बा मैगं थाइगंनि बेगरानो जा बा जायफोरा जोबोद बेसेन गोसा बेफोरबायदि बेगरफोरखौ आंनि बायदि एसे हाखौ बानायनानै फैयोब्ला गाहामसिन जागोन आरो नैबे जाबाय हा बे हाखौ जोङो जायखिजाया मोनसे जायगायाव 2 पार्ट लाबाय बेनि उनाव नैबे कक'पिट नारेंखलनिफ्राय बानायनाय जायो बे कक'पिटखौ जोङो बेखौबो 2 पार्ट लानाय जाबाय बेनिफ्राय सेन माने जों नैबे बालि जायखौ जोङो न' बानायना लाना फैयो बे बालिखौ होनांगौ बालिखौ 1 पार्ट होबानो जायो बेनिफ्राय नैबे भार्मि कम्पस्ट माने बे हासार गोबोर लायोबाबो जागोन भार्मि कम्पस्ट मोनाबा भार्मि कम्पस्टआ खानस्रिनि हासार बे खानस्रिनि हासार लायोबा मोजांसिन जागोन आरो खानस्रिनि हासार गैयाबा गोबोर लाबाबो जागोन बेखौ बारा होनाङा 1 पार्ट होबानो जायो बेबायदि मोनसे लेन्ड मिक्सार खालामनानै जोङो जायखिजाया बेसेन गोसा बेगरफोरखौ फोयोब्ला माने जोबोद मुलाम्फा मोननो हायो बेगरा इजिलि रज'गोन माने जायखौ जोङो माने बे मिक्सार जाबाय मोनसे बे मिक्सारखौ होनानै जोङो बेगर फोयोब्ला बेगरा जोबोद थाबैनो रज'गोन मिक्स जानाय नङा आरो मोजां जागोन नैबे बिबारनि बेगर बे बेगर दोङो बेगरफोरा थुला रखम नैफोर बेगर
माने गासैबोनिफ्राय बेगर आरो बेगरखौ जोङो नुस्लाबनो हायाखै बे थुला रखम बेगर बेखौ जोङो फोना होयोबा फोना होनानै सायाव एसे हा होना होयोब्लानो सानथाम बा सानब्रैयावनो बे रज'गोन आरो बे बेगरा बेयावथ' दै बेफोरबायदि माबा जेबो होनाङा जों दै होनांगौ जागोन एसे जितियानोखि बियो गोरान रानस्राव जागोन बे समाव एसे दै होनांगोन आरो बेखौ डाइरेक्ट दै होनाङा माने स्प्रेयार मेसिनफोरजों माने दै होनांगोन आरो बाराद्राय दै होबा हयथ' बे फांगिस जानो हागौ बेनि थाखाय फांगिसनि एसे मेडिसिन सारना लायोबाबो गाहामसिन जायो आरो बे जाबाय लकेल गलनिमु आरो नैबे जाबाय कलकातानि माने गारजि माने बियो कलकातानि गारजि बियो जरा गारजि नङा बियो किसुमान मानसिया जरा गारजि बुंनो नागिरो नै बिनि माबाया जाबाय नै रोखोम जागोन सिलसिला जाहैगोन उनाव माने जरा गारजिनि बायदि जरा गारजि नङा सेम जरा गारजि बायदि खिन्थु बे बाङाय बेलेग जाहैगोन आरो बे जाबाय नैबे आर्सारि बेम्बु माने आर्सारि गथ' गेलेग्रा गथ'फोरा बेखौ माने एरु बनायना लानो हायो आर्सारि बेम्बु होनना बुङो बे जाबाय थाइलेण्ड थाइस्रि थाइलेण्ड थाइस्रि माने अल टाइम जायो बियो नैथिंनि बोरायना दोङो बियो जोंनि लकेल बायदि नङा बिनि भितराव बेगर थाया आरो मोनोब्ला बहुत गोदै जायो बियो दा गोथाङाव बियो थाइजौ बायदि जानो गोथाव आरो थारमाने जों जेरैबायदि लकेल जायो लकेलनिखौथ' जों थाइसे जायोबा आरो कोनो दिनै जानो लुबैया खिन्थु नैबेखौ माने जानो लुबैयो आरो जोंनि जे लकेल थाइसेरि बेथ' माने जोबोद माबा थाइसे जाय जाफ्लांदो बे आरो कोनो दिनै जानो लुबैया खिन्थु नैबे फोर थाइसेफोरखौ जानो बहुत गोथाव आरो बियो मोनब्लाथ' बहुत गोदै जायो आरो गोथाङावबो बे थाइजौ बायदि जायो आरो माने बे मोनबा गोदै जायो बिराद गोदै जायो मोजां आरो माने बे जोंनि लकेलनिख्रुइ बहुत डिफारेन्स टटेलि डिफारेन्स आरो बेयाव बेगर थाबथारा बेदराव एकदम बेगर गैया बेयावबो माने दंफां फुलि बानायनाय जादों ना नैबे मोनसे ग्रेफ्टिं होदों आङो ग्रेफ्टिं होदों ना मोनसे होदों इयाव नै नोंथांमोना मोजाङै नायनाला जे जोङो ग्रेफ्टिं होननानै बुङोमोन जे नैबे लकेल जोंनि लकेल बियो बे लकेलाव बे हाइब्रिदखौ नै हाइब्रिदा नैबिथिं माने नैबे जादों माने हाइब्रिदनि मोनसे मादार प्लान्ट आरो बेवहाय जोङो लकेलनि जे जों थाइसेरिनि जे दं फुलि बेखौ माने हास'नानै बेजों माने बुजाबना होनाय जादों बेयाव बाङाय हास'नानै माने ब्लेडजों बाङाय हास'नानै नैबेनिखौ बाङाय जंफार खालामनानै माने नै रखम जंफार खालामनानै बेयाव माने बुजाबनानै बेयाव धनियानो प्लास्टिकजों खाना होनाय जादों आरो नैबे माबा अलिभ माने अलिभ अइल बे फिथाइया थाव बानायनाय जायो बेखौ अलिभ अइल माने बेखौ जोङो जाया जाबाथाय गोखा माने गोथाव नङा आरो बेखौ थाव बानायनायाव बाहायनाय जायो आरो बेखौ आङो लियारिं होदों लियारिं होयोब्ला बेयो जायो माने जोङो अलिभनि जे थाव जों खोनायो बे माने बे फिथाइनिफ्राय जायो बे फिथाइनिफ्रायनो बानायनाय जायो आरो नेटआवबो नायना लानो हागोन बेखौ अलिभ अइल फिथाइ थाइदों मोजां थायो जोंनियावबो माने बेखौ माने बाहेराव मा साप्लाय हरनो हायो नामा बेखौ बाहेराव दा बर्थमाननिलासो आंहा माबा चेनेला गैया साप्लाय हरनाय चेनेला गैया मुथथे आं माने दंफांखौ मोनदोंमोन मोननानै लाबोनानै दोनफैदो आरो बेवहाय बेबायदि आरो बिदिब्ला बेजों माने गोबां माने फुलिफोर बानायनाय जादों नङा होमब्ला नंगौ बेयाव मौसुमि दोङो नैबे मौसुमि बे क्रस खालामनाय बेबो नैयाव क्रस जायो नैयाव क्रस खालामनाय जाखादों मोजां नायोब्ला गम मोनगोन आरो बेखौ सिनायगोन मोजां नायोब्ला सेंनिया जोङो नारें जुमफ्रा होनना बुङोना गोदोद गोदोद जायोना नारें जुमफ्रायाव बे मौसुमिनि मोनसे फिसा दालाय होनाय जादों बेवहाय दालाय होनानै बेखौ ग्रेफ्टिं खालामनाय जादों आरो बेफोरो बोसोरसे बा बोसोरनैयावनो फिथाइ थायो बोसोरनैयावनो फिथाइ थायो नैफोरो काटिं होनाय जादों माने बालियाव जुदि बेबायदि थुना दोनोब्ला माने बालियाव जिखुनु दंफां लाइफांफोरा इजिलि रोदा फैनो चान्स मोनो बेनिखायनो थाबैनो रोदा फैयो आरो बालियाव दै थाया नालाय दैया थाबनो ओंखारलाङो बालिनिफ्राय बेनिखायनो बेयाव जेबो फांगिसा फाया आरो बेनिखायनो बालियाव बेबायदि थुना दोननांगौ बे फुलिया मानि बे रोखोमसे सिनारि आरो इनडोर प्लान्टबो जायो
बेनिफ्राय आरो बाहेरावबो थायो आरो बियो इनडर प्लान्ट जायखिजाया बेल' नङा जायखिजाया माने काटिं खालामजानाय दंफां लाइफांफोरखौ बेबायदि काटिं खालामजायो आरो माने बालायावबा गोरलैयैनो इजिलि माने बेयो रोदा हरनो हायो बालि हायाव इजिलि रोदा फैयो आरो बियो मोजां रोदा फैयो बे केरेलियान नारेंखल केरेलियान नारेंखल इमान दामि नङा माने एसे बिदि आरो मिडियाम बे 5 बोसोर प्रफिट थायो 5 बोसोर प्रफिट थायो आरो बियो माने बेनिख्रुइबो थाब फिथाइ थायग्रा नारेंखल फुलि मोननाय जायो नामा मोननाय जायो बे 4 बोसोरफोराव जायो आरो बेयो बहुत गाहायाव थायो डुवार्फ जायो आरो नैबे जेनेरेलि माने 5 फुट 6 फुटसो जागोन बे खिन्थु 3 फुटनिफ्राय थायगोन आरो बे बेयावहाय दोङो बियो बेवहाय जोङो जे बैग्रि जोङो जे हाइब्रिद जे बैग्रिफोर दङ बेखौबो मोननाय जायो नामा मोननाय जायो बर्तमान बैग्रिया दोङो फांनैसो खिन्थु बैग्रिया स्पेसियेलि बैसाग जेठफोराव मानसिफोरा गायो आरो नैबे जाबाय हाइब्रिद नारेंखल बियो 3 फुट 3.5 फुटाव फिथाइ थायो माने बहुत गाहायाव थायो आरो बियो बेबायदि आरो बेवहाय हाइब्रिद गय दोङो नैफोरा हाइब्रिद गय मानसिफोरा हाइब्रिद गय होनना बुंबाय थायो खिन्थु नैबेनो हाइब्रिद गया बेयाव 100टा आं गय लाबोनानै बनायनाय जादों बे हाइब्रिद गय जोबोद थाबैनो फुलिया जौवो बियो आरो बेसेसो सम नांगौ बेयो थायनो थाखाय बे माने 2.5 बोसोर 3 बोसोरावनो फिथाइ थायो बियो 2.5 बोसोर 3 बोसोर माने जोंनि जे लकेल बेथ' माने 5-6 खात नांगौ जायो खिन्थु नैबे 2.5 बोसोराव फिथाइ थायो माने जोंनि जायगायाव हयथ' 3 बोसोरसो नांगौ जानो हागौ आरो माने बोथोरफोरा एसे आलादा जायो नालाय न'आव दोङो बियो माने न'आव थायसिगोन आरो थायनो जानाय दंफां दोङो नोंथांनि न'आव दोङो आरो नार्सारियाव बेखौ लाबोनाय जायाखै आरो बेबायदि मोजां जोङो जे नोंथांनि बे माने नार्सारियाव फैनानै जोबोद गोजोनदों मानो होनब्ला बेवहाय जोङो गोबां रोखोमनि बिबारफोर नुदों गोबां रोखोमनि फिथाइ सामथाइनि जोङो दंफां फुलिफोरखौ नुबाय बेजों लोगोसे नोंथाङा जोंनि लाइमोनफोर बा जोंहा भिउवार्स बिथांमोनखौ नोंथांनिफ्राय माबाफोर बुंनो गोसो दङ नंगौ बेबायदि फिसा नार्सारि खालामनानै जथेस्थ' मुलाम्फा जायो मानसिया माने आंबो मोनसे समाव जोबोद माने निखावरि माने दुखियामोन बेबायदि नार्सारि गंसे खालामनानै दिनै बारा बोसोर नङा माने बोसोरथाम बोसोरब्रैयावनो आङो जथेस्थ' माने गावखौनो डेभेलप खालामनो हादो बेबायदि आरो दा लाइमोनफ्राबो बेबायदि माने दंफां गायनाय बा नार्सारि खालामनाय माने जिखुनु बेबायदि दंफांनि सायाव लोब्बा लाखिनानै हाबा मावनानै जथेस्थ' मुलाम्फा आरजिनो लानो हागोन आरो बिदिब्ला नोंथांमोनाबो जे नोंथांमोननि न'फोराव बेफोरबायदि नार्सारिनि जेफोर खायफा प्रसेसफोरखौ लानानै नोंथांमोना दंफां फुलि खालामनो हायो आरो नोंथांमोननि न'आवनो जोङो नार्सारिखौ जोङो स्टार्ट खालामलांनो हायो जोङो बेखौ मोन्थिबाय आरो बेजों लोगोसेनो नोंथांनिसिम आंनि बे अबंचा ब्लग चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर जे नोंथांनि बेसेन गोसा समखौ आंनो दान्दिसे सम होनानै जोंनो मोनसे नलेजेबोल मोनसे मेहेर गोनाङै मोनसे जोंनो गियान होनायनि थाखाय नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर आरो बेजों लोगोसेनो आंनि जे दिनैनि जे सर्ट मोनसे भिडिअ बेखौ आङो एसेयावनो फोजोबनो सानदों बेजों लोगोसेनो नोंथांनिसिम आंनिफ्राय खुलुमनाय जासिहरबाय आरो लोगोसेनो नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनायजों आं एसेयावनो दोनथ'नो सानबाय गोजोन्थों।